बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों जायफ्रा YouTube चेनेल खुलिनो गोसो दङ आरो जायफ्रा YouTube चेनेल खुलिनानै रां खामायनो गोसो बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों लोगोफोर दिनै गोबां माखासे सुबुंफ्रा लाइमोनफ्रा दिनै आंनाव सोंदों आदा YouTube चेनेल खुलिनो मा नांगौ YouTube चेनेल खुलिनोहाय माबोरै खुलियो आरो बेसेबांसिम आर्निं खालामनो हायो आरो बेसेबांसिम थाखा खामायनो हागौ गोबां मानसि सोङो नाथाय आं बे बाथ्राखौ दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जुदि नोंथाङा सासे इउटिउबार जानो गोसोब्ला बा नोंथाङाबो दिनैहाय बै आलफ्रेडमोन बायदि प्रकाशमोन बायदि फ्रान्जलमोन बायदि राजा खुंगुर बायदि जुदि सासे इउटिउबार जुदि नोंथाङाबो जुदि जानो दिनैहाय गावखौहाय डिसाइड खालामबायब्ला बा नों गोसो जाबायब्ला स' नोङो नोंनि मानि सायाव भिडिअ बानायगोन बेनि सायाव नोङो मोनसे कन्टेन्ट्सखौ लानानै नोङो भिडिअ खालामनो नांगोन जोंनि बर'नि अनगायै दिनै गुबुन हारिफ्रा गिदिर दिनै इउटिउबार मिलियन मोननाय माखासे साबस्क्राइबार गिदिर इउटिउबारफोर दङ नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जौगाफुनाय बा जागासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावबो 400-500 साबस्क्राइबार मोननाय गिदिर इउटिउबारफोर दंसै दा जुदि नोंथाङाबो बेबायदि गिदिर इउटिउबार जानो बा नोंथाङा जुदि सानदोंब्ला गोसोब्ला दिनै नोंथाङा गोसो जानांगोन आरो सम होनांगोन YouTube खुलिनो थाखायहाय गोबां सम नाङा नोंथाङा मानि सायाव कन्टेन्ट्स बानायगोन बेखौ सिगाङाव नोंथाङा डिसाइड खालामनानै लिरनानै लाग्रो आरो बेनि उनावहाय नोङो माजों खेबगोन नोंनि केमेरा नङाब्ला मबाइल आथिखालाव मबाइलजोंबो भिडिअ खालामनो हायो मोजां आथिखालाव बिराद क्वालिटि मोजां माखासे मबाइलफोर दङ बे मबाइलफोरजोंहाय नोङो क्लियारैहाय साउन्डफोरखौ आरो नोंनि जि बुंनो लादों नोङो जि कन्टेन्टनि सायाव नोङो भिडिअ खालामदों बे भिडिअखौहाय मोजाङैहाय नोङो खालामनानैहाय नोङो आपल'ड खालाम नोङो दिनैबो गाबोनबो अखानायैबो जुदि नोङो भिडिअ आपल'ड खालामबाय थागोन अब्ला नोंनि भिउस नोंनि वाच टाइम नोंनि साबस्क्राइबार लासैनो बारायलांबाय थागोन दिनै जोङो गिबियाव जुदि जोङो फैयोब्ला जोङो सानो आंनि चेनेलाव मानो साबस्क्राइबार बाराया आंनि चेनेलाव दिनै मानो फैया नाथाय नोंथाङा बेबायदि साननानै जुदि थायोब्ला जानाय नङा नोंथाङा बेबायदि साननायखौ नोंथाङा दोन आरो नोंथाङा हागौमानि भिडिअखौ नों आपल'ड खालाम हागौमानि भिडिअखौ नोङो हगार हागौमानि भिडिअखौ नोङो शेयार खालामबाय था लोगोफोरनो नोङो शेयार खालामबाय था अब्लानो नोंनि चेनेला लासैनो ग्र' जागोन जौगालांगोन एखे थाबाय थाया जेरै मानसिया उन्दैनिफ्राय जायै लोङै एफा जानानै देरो लावो आरो गोबां जाहैयो बेबायदिनो एसे नायगोन बिनि उनाव एसे गोबां नायगोन बिनि उनाव गोबां नायगोन बेबायदिनो लासैनो देरलांगोन जौगालांगोन आरो नोङो जुदि नोङो जुदि इउटिउबाव भिडिअ खालामनोब्ला नोङो गोनो गोथो साननो नाङा आं माबे कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायनो बबे केटेगरियावहाय बांसिन फैसा मोनो टेकनिकेल भिडिअ बांसिन फैसा मोनो ना कमेडि भिडिअ बांसिन फैसा मोनो बबे भिडिअ बानायनो नोंथाङा दा सान नोंथांनि टेलेन्टआ बबेयाव नोंथाङा माबेखौ चयस खालामदों आरो नोंथाङा माखौ साबसिन मोजां मोनो बेनि सायाव नोङो भिडिअ खालाम दिनै सोरबा मानसिफ्रा सोरनिबा इउटिउब चेनेलखौ नायबाय टेकनिकेल भिडिअखौ नायबाय सोरबा फानि भिडिअ नायबाय सोरबा माबा मोनसे शायरि बा खन्थाइफोरनिखौ नायबाय जोबोद मोजां मोनबाय चेनेल खुलिबाय मोनसे मोननै भिडिअ हगारबाय गैला बेबायदिनो साक्सेस जानो हाया आरो जोंनि माखासे मानसिफ्रा मोनसे भिडिअ हगारनानैहाय 1K साबस्क्राइबार आरो 4,000 वाच टाइम मोनजानो लुबैयो नाथाय मोनसेल' भिडिअजोंहाय माब्लाबाबो बेबायदि जाया फांसे बिफाङा सानसेनि फिथाइ थाया स' नोंथाङाबो जुदि इउटिउबाव फैनो गोसो जादोंब्ला नोंथाङा खस्थ' खालामनांगोन धैर्य हमनांगोन धैर्य हमोब्लासो नोङो साक्सेस जानो हागोन ग्र' जानो हागोन फार्स्टआवहाय खस्थ' मोनो खस्थ'खौ जुदि नोंथाङा खस्थ' नङाबाला जुदि साननानै जुदि मावोब्ला नोंथाङा साक्सेस जागोन स' आं बुंदों जायफ्रा इउटिउब खुलिनो गोसो जानाय बिथांमोना गोसोआव गोनो गोथो आं माबे कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायनाय आङो मा चेनेल बानायनाय मा नामनि चेनेल बानायनाय आरो मा खालामनो साननो नाङा नोंथाङा जि गोरों नोंथाङा जुदि लिरनो गोरोंब्ला आखिनो गोरोंब्ला शायरि खन्थाइ आवरायनो गोरोंब्ला आरो माखासे टेकनिकेल भिडिअ बानायनो गोरोंब्ला नों बे स्टाइलनि बानायनानै नोङो हगारबाय था आपल'ड खालामबाय था
ग्र' जागोन जौगागोन स' लोगोफोर दिनै मानसिफ्रा सोंदों इउटिउब चेनेल आंहा खुलिनो गोसो दङ नाथाय आंहा मा गैया आंहा मोनसे केमेरा गैया डेस्कटप गैया लेपटप गैया आं माबोरै खुलिनो आं माबोरै मोनसे इउटिउब चेनेल आं माबोरैहाय क्रिएट खालामनो हागौ सानो नाथाय नोंथांनि आखायाव मोनसे स्मार्टफननि गेजेरजोंनो नोङो लाख थाखा हाजार थाखा आर्निं खालामनोबो हागौ माबोरैहाय नोङो गोसो जायोब्ला नोङो गोबां बिदि नांगौ केमेरा नांगौ मा नांगौ आङो मा कन्टेन्टनि सायाव भिडिअ खालामनो गोनो गोथो सानाबालानो नोङो जि दङ नों जि खालामगोन बेखौ गोसो होनानै नोङो माव साक्सेस जागोन लोगोफोर जुदि नोंथाङा जुदि इउटिउबाव हाबनानै इउटिउबनि थाखा जानो जुदि नोंथाङा इउटिउबार जानानै इउटिउबनि थाखाखौ जुदि मोनजानो लुबैदोंब्ला नोंथाङा गावनि माइन्डजों गावनि साननायजों आरो हमथानाय गोसोजों जेब्ला नोंथाङा मावगोन साक्सेस जागोन गिबियाव आंबो मोनसे फनजों आं शुट खालामोमोन आरो फनजों आं भिडिअ एडिट खालाम आं हगारोमोन सिगाङाव आंनाव दासिमबो लेपटप गैया आं मबाइलजोंनो खालायो स' नोंथाङाबो जुदि बेबायदि गोसो दङब्ला बा नोंथाङा गोसो जादोंब्ला नोंथाङा नोंथांनि फनजोंनो खालाम थ' लोगोफोर दिनै आं जायफ्रा इउटिउबाव फैनो गोसो जायफ्रा इउटिउब खुलिनो गोसो बिथांमोनखौ आं बे बाथ्रा बुंदों सानदों आं माबोरै 1K साबसक्राइबार मोननाय आं बोरै 4,000 वाच टाइम मोननाय सानो नाथाय मोनो खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनगोन नोंथाङाबो मोनो नोंथाङा जुदि खस्थ' खालामब्ला नोंथाङा मोनो नाथाय गोबां मानसिफ्रा गोबां चेनेल खुलियो आरो गोबाङा थैलाङो गोबां चेनेल खुलियो गोबाङानो दिनैहाय आसखान्दा जायो सोरनिबा मनिटाइज जाया सोरनिबा साबसक्राइबार मोना नाथाय जायफ्रा गोसो होनानै खुलिगोन बिसोर साक्सेस जागोन मोनसेल' भिडिअ खालामगोन बेबायदि स्टाइलनि भिडिअ बानायगोन नोङो चेनेल खुलि हगारबाय था कन्टिनिउ हगारबाय था नोंथाङा साक्सेस जागोन स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आं बे बाथ्राखौ बुंदों जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना खुलि आरो नोंथांनि रोंगौथि नोंथांनि टेलेन्टखौ बयनोबो देखाय जेब्ला नोङो बेबायदि खालामजागोन नोंथाङा लासैनो ग्र' जागोन आरो सासे मिथिसार जानाय इउटिउबार नोंथाङा जागोन स' नोंथाङा जुदि बेबायदि खस्थ' खालामगोन नोंथाङा लाइफआव साक्सेस जागोन इउटिउबा सानसे साननै नङा आं सानो इउटिउबा लाइफ टाइम जेसेबां समसिम इउटिउबा जोबगोन असेसिम आंनि भिडिअ हगारनायाबो जोबगोन जेसे गोबावसिम इउटिउबाव थागोन एसे गोबाव आंनि भिडिअबो थांबाय थागोन दिनै नङा गाबोन नङा अखानायै ट्राइ खालामबाय थागोन हगारबाय थागोन स' नोंथाङाबो बेबायदि थांखि लानाय जुदि नोंथाङा जुदि मावोब्ला साक्सेस जागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफ्रा गोसो दं इन्टारेस्ट दं नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै हयथ' मिथिखाबाय बुजिखाबाय जोङो माबे कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायनांगौ आरो माबोरै जों खालामब्ला साक्सेस जागोन आं नोंथांमोना खोन्थाखाबाय नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे बेबायदि भिडिअ नोंथाङा गिबियै मोनग्रोनाय बायदि नेक्स्ट भिडिअ नोंथांखौनो लोगो मोनगोन मिजिंथिबाय बाय